लावदुम साया लोंफैद' दा साया गुसु जाबा आंखौसो फुदुंनायानो दुंस्लाबा माया फाग नाङा होननानै आंखौसो रागा जोंलायगोन हा बिस्कुट गैलानो लोंदो गैला मैया बेलासियाव ओंखाम उखैनानै जाजोबदां नै लावदुम नोंना नोंबोना मोजाङा दाख्लै खालि फुजायाव सेंग्राफोरजों हरनि 2टासिम बेरायनायनि कमिटिनि मानसिफोरजों हमजानानै दोनजादोंनो लासिं सिं न'खरनि मान सनमान जाजोबसिगोन बे गथ'आ फाग्लिसो बेरायदोंल'सो ना माबाफोर जाबावदों हर खोमसिनि खोथा जादों जायाखै सोर नुदों एसेसो माबा माबि जायाबा कमिटिनि मानसि हमनानै दोनजायो 100% आंहा बिबोनांनि सायाव फोथायनाय दं आंना बिबोनाङा माब्लाबाबो बेबायदि खामानि मावनो हाया आंहा बिबोनां गायदेनि सायाव फोथायनाय दङ नोंबो नाङा लोखि सरस्वती हिनजावखाय मालायबा मालाय नायनोसो हाखांबाय थारलां बिनानावबाबो हौवाफोरजोंल' सिथाब एकदमबारे केसलै सयथिबो माबा माबि जाखोदे ओरैनोबा बिब'निफ्रायसो साबसिनथारमोन महर मोखां देहा सोलेर बिब'खौ सिगां लोगो मोनामोनब्ला बिनानावखौसो लाथारगौमोन आङो मा सानखो साहा लोंनायालाय ना बिबोनां गायदेखौ सिमां नुदों हा गावनि बिबोनांखौ गोसोखाङाबालाय सोरखौथो गोसोखांनांगौ जाखो मोजांबाबो गाज्रिब्लाबो बिबोनाङा बिबोनांखाना इस गावनि बिबोनांखौ नै बिमा नोंहाबो खामानिखौनो रेस्ट मोना जाथारो सोरांनायनिफ्राय लानानै सिला सिबनाय थोरसि लथा सुनाय ओंखाम ओंख्रि संनाय आलासि फैबा साहा फुदुंना होनाय आरो बे बाबुआ हस्टेलनिफ्राय फैबाथ' बाबुखौ सामलायनांगौ थाबाय बिनिखायनो बे बिबोनां गायदेखौ साननैसो दोनफैथ'नोसै नामा नोंहाबो खामानिया एसे रेजें जागोन ना मा होनो बिमा खायदाया जुदा नङाथ' नोंना ओरैनो गथ'नि सासे बिफा जाबाबो सेंग्रा गोरलै बायदिखा बाराखौबा मा थिक नोंसोर बायदि हौवाफोरजोंलाय बिदिबा रुवाथिखौ सासे लानोसै नामा बिमा ना मा होनो हा लायो ना मायो बे बिबोनांखौनो लायदो नांग्रां बाया आंनो दानि जुगनि रुवाथि ओंखाम बाहाखौसो सेगोन बे होमबालाय फन हरनानै दोनखानोसै आङो दे दा स्कुल गबा लायनोसै होननानै ओंखारद' गायदे गारियाबो गुमिना एफा गोजौहाय नै आगै थां नों आथिं आखाइ सुनानै एसे रेस्ट लादो दे जागोन दे गुमै बिमा बिमा उफ बहा थांखोब्रा मानसियालाय उफ दे जिराय नै आगै बावनो नै मेंग्लि लायथारबायलै आगै स्कुलनिफ्राय थांबाय नोंखौ लायबाय एकदम उफ आंबो नोंबोजों मावफायो समान खामानिखौ सम मोनोब्लानो खालि नोंबुआ संख्रिल' साखिनायनांगौ मानो होनोबा नोंबुआ संख्रि बाबनायखौ जानो हाया नालाय ओंखायनो मालाबा मावफेरग्राखाय माथो गाव दै गांनायखौनो लायनानै लोंफैयालाय आइसर नोंहालाय माथो आखाइ गोजा फैखो गानग्रा जोमग्राबो लाबोफायासै मालाय गुमाया गोदान बायना होयोनो हाबाब नोंगुमिया आथिंनिफ्राय खर'सिम गोदान लाबोना होफैथारसै आरो हा ओरैनो थानायाव गाननो गांनैसो लाबोबानो जायोमोन जाबायलै बिमा हाबे नोंनि गानखोनाखौनो गांनैसो हरबानो जाबायना
गाना माथो आं मुगै सुगै बिनि गान खोन्दाखौ होआबा होआ होन गाबोन लोगोखौ लेंहरना लायगोन आंहा दे जाबाय माखौथ' मोना जाजानो गिथारखो आब' आंनो ओंखामखौ लाफानांला दहाय जोंहा गुमैजों आंजों रेस्टुरेन्टाव चिकेन चावमिन जाबोनायानो उदैयानो सेमाखै आंना रावबो सिखारनो गोसो गैला नामा दाबो सोराखैसो सानखो ना माखो खामानि मावनो फैनाया सानफिथिंजासे उन्दुनो फैदों नामा बे माथा फाग्लिया समायथारबाय दा एबाराव राजा रानिफोरबायदि स्ट्रें सिखारलायनाय बिमा हा साहाया जायाखैनो नुखायाखै मा मावदों सिलासो सिबनांगौ ना साहासो फुदुंना होनांगौ आंलाय नोंसोरनोलाय गाइदेयालाय माथो जाखो गाइदेखौ फुदुंथिन होमबालाय आंनो फुदुंना लोंसैलै फैदो आगै दाबो जायाखै होमबा नै साना जौद्रायनोसै जाबाय गुमै हा मा नांगौ गोसोआव दंखायोफा आगै हाब गुमै गोदान ड्रेस मोनगौखौनो गोसोआव थाया जायो नामा दखानाव जा ड्रेस दङ गासिखौबो बायजोबखानांगोन गुमै मानो होनोबा नोंनो मैया आंखौ ड्रेसखौ लाबो होखायाखै फैसाखौल' नों बुरजा ला नों गुमैनाव फैसानि सिन्था गैयालै आगै नोंबो मोनबा बिहरबानो दख'ना ब्लाउस सेन्देल जुथा बायनानै होफैयो आङो एभेलेबेल फैसा मा नांगौ नोंनोलाय बाहायग्रासो गैया मा होनदों नों मालाबा होफेरग्राखाय नों होफेरग्रांबाया बायनानै होआखैबा नों माखौथो गाननानै दंब्रा बिमा नों मानो बिदि जानला मोनला खोथा रायलायग्रा जालांखो होमबा बे नों बायना होनाया नों बायना होनायखाय आंहा सेल्फ हेल्पनि फैसा रानबा बायनानै लानायालाय लाजिनोबो रोङा गाव होनाय बायदि गावनि नों लाजिबाय फैदो आगै जोंहा थांनोसै थाथ'लाय बिहानहा फैदोलै आगै बेजों रायलायबाय थानांगौबा टाइमासो सर्ट जागोन जोंहा हेलौ हेलौ फैलावनि गार्जेन ना आं फैलावनि बिमा ओमफ्राय मामोन गाबोन फुंनि 9 रिंगायाव फरायसालियाव गार्जेन मिटिं लानाय जादों बेनिखायनो न'खरनि सासे नुजाफैनो थाखाय खिन्थाहरनाय जादोंमोन फुंनि 9 बाजियाव दे आं सोलाबाबा बिफाखौ थिनहरब्रबगोन आं जागोन दे औ दे सोर नाम्बार गोदान हरलायखो बेबा हेलौ सोर बुंदों आं राखाय बुंदोंमोनलै नोङो आदा लावदु मास्टारनि बिसिना बाजै औ नंगौ ओमफ्राय मामोन माने बाजै आंखौ सिनायखाबाय दा सावलाय गामिनि मानसिखौनो सिनाया जायो ओमफ्राय माबालै बाजै बे नोंसिनि आदाया जोंनि लाभलि रेस्टुरेन्टाव सोरबा सिख्ला लानानै हाबफैबाय थायोलै बाजै मैयाबो हाबफैदों आरो दिनैबो नै फैनानै दासो ओंखारलांदों माबाहाय आगै आंनि बिनानाव दंफैयो मैयासो फैदों बिनानाव माने माबालै बाजै खिथानोबो उसुबिदा मोनलायलाङोलां हा बिबाजैखौलाय मानो लाजिनांगौ जाखो ना नोंनाजों थांफानाय सिख्लाखौ फसायदों जाम्बा आंनि बिनानाव असेसोहाय जाम्बा फसायदों बुंनानै लाखा देनां सोरजोंबा ब्लद थांबा बिब'आनो हराखै होननानै नाम होनो मोननाय नङा है बाजै खोथाया बिदि नङालै हा होमबालाय माथोमोन माबालै बाजै
जोंनि रेस्टुरेन्टआ फेमिलि रेस्टुरेन्ट नङाना सेंग्रा सिख्ला जरा जरा हाबग्रा फिसा फिसा रुम खथा गोनांलायसो उनफ्राव बारा जाबा गामिनानो खिथालाया होनजानो गिना खिथाहरबाय आं सिंफ्रावबा सोर मा खालामलायो जेबोथ' बुंनो हाया जाहैबाय ए होमबालाय बिदिसो बिसिनि आखला र' फैथोंल' बिसोरो दे बाजै दोनथ'नोसै आं दे एसे खेल लाबानो जाबायलै बाजै दे दानो रायगोन गावनि न'असे फिसाय आरो असे बिनानाव मालाय खिथाहरनाय खोथा नंगौ नङा बेबा र' साननैसो नायग्रोबावसै आं हाब मा बेटारि फुल चार्ज होनायबादि मेगन फारनैया जोंलायबाय थाखोब्रा गनो नागिरलायनायलाय मा रेस्टुरेन्टाव हाबगासिनो नामा दिनै आइया आरो बे रेस्टुरेन्टाव हाबनाय खौरांखौ बोरै मोनलायखो बेलाय फागियालाय हाबाखै जायो गुमाया ओरैनोबा जानो हाला होननायखौनो ब्रा जाहोबोबावदोंसो दा मोनायाव ओंखामखौनो जाबावनांलासो आंहा हाबबो मारबावदोंसो बे फाफिफ्रा नाय बिफा आं बाबुखौ नायनो आरो गार्जेन मिटिंबो दं दा नोंबो नों गायदोंनाव ओंखामा बिनानै जानानै स्कुलाव थांदो दे आगै नों बेबायदि दै दांबाय थायोबा गगा मोना होनबा आगै हा नों गगा मोनोबा आंसो डाक्टारनाव लांनांगोन ना आगै नांला आगै हरदो आं सुनोसै नों सुनांला मा जाखो दे बे गुमैया आं थोरसि लथा सुनायाव मानो सिथा खालामफैबाय थाखो माखौ नायबाय थाखो गुमै आगै आसुगुराव मैला हाबगोन नङाना आगै नोंसोरबायदि समायना मानसिफ्रा बेफोरबायदि मैगंखौ हानो नाङालै आगै आसुगुराव मैला हाबो हर आगै हर आं हानोसै आं ओरैनोबाबो नोंबोजों मैगं थाइगं हाफाखायो हर आगै हर आगै मा सानमारखो दे गुमैया ना बिहारिसो लानो गोसो जाखो ना माखो दे जेबो नङाहाय मास्टार साख्रि गोनांखायावलाय जाहोनो हाखागोन बे आयै गायदे सना बिब'निफ्राय नोंसो साबसिनथारमोन बिब'खौ लायालासिनो नोंखौसो लाबा हामगौमोन आङो बहाय नायनानै लेबजोखो गुमै मारै जाखो हा
मा फाव जाखो बिसिना हा मा खालामनाय जाखो दे बे ओइ मा फाव जादों बेलाय जालाहाय जाला बे फाग्लि फाग्लाफोरजों बारानिफ्राय बारासिनसो जालांथारबाय न'आवसो दोनलांनांसिगोन बेखौ दिनैनो